गाबोनखि साफागुरि खालि गारि अब्लाबो आं खालामनो गोसो जादों एकदम रायलायनो मोना नामा होनदों दिनै भिडिअखौ अब्ला जागायबाय नैबे बास मालिकनि न'खरनिफ्राय नैबे बास मालिकआ आंनि लोगो गुमै बिकु बसुमतारिया माने सेंग्रा समावनो माहाजोन जाबाय होनब्लाबो जायो दा नैबे मिनि बासआ जोंनि गुमै बिकुनि बेनिफ्राय दा बे बासखौहाय नोंथांमोनाबो दसे समनि थाखाय गावनि खालामथ'नानै लानो हायो माबोरै माने नोंथांमोना बेखौहाय रिजार्भआव लानानै थांनो हायो बेनिफ्राय दा नैबे बासखौहाय आं फुल एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि बेनिफ्राय जों नैबे बासजोंनो दाबसे जायगायावबो थांगोन माने गाखोनायनाय बायदि आरो जों बे बासखौ गाखोनायनोसै आरो नैबे साफागुरि बङाइगाव आसाम माने बे एरियायावहाय दा बर्थमान खारगासिनो दं फ्रम मालिबिथा टु साफागुरिया खारगासिनो दङ बेनिफ्रायनो गुमै बिखु कंग्राचुलेसन बास बायनो हानायनि थाखाय सेंग्रा समावनो बिराद माहाजोन जाबाय मानसिया 80 लाख लाखादोंनो बासाबो ओमफ्राय ओरै गोबां मानसिफोर दं नै दिनै बाहागो लादों बेनि रंजानायाव जों बयबो रंजाफादों बेनो आरो दा जोंनि लोगोनि गेजेरावबो बे मोनसे साक्सेस बेनिफ्रायनो पाइलटआ रेडिखा ओरैबायदि एक्सपिरियेन्स गोनां नै दे लागायदो सिगाङाव मा थायोरा बेनिलाय ओइ अयथासार मा दंजोबखायो माथो सावगारि दंजोबखायो बरिया औरे गाखोबाय दे ओमफ्राय बरिया हेन्डिमेन दा सिगां जों नायदो ओमफ्राय दा नैबे बासआ गोलावखा नोंथांमोना नुबाय बेनि केपासिटि सिट केपासिटिया जाहैबाय 33 जना गाखोनो हायो दा नायदो नै एसएमएल बेनिफ्राय मडेला जाहैबाय नै टार्ब T3500 आयु 3,500 पावार नामा बेलाय दा नायदो नै बेबायदि दा बिसोरबो बयबो थांजोबगोन नै बिसोरबो औ जों दाबसे जायगायावहाय माने बेरायहैगोन नैबे बासजोंनो गाखोनायनानै गोजौआव नुबाय बागमारा बैलाय बागमारा येस ओमफ्राय जोङो एसे सिङाव गाखोना नायदिनि दे फार्स्ट टाइम नों गाखोफेनाखै नामा मालिकआबो फार्स्ट टाइम दिनै गाखोनायसै गाखोफेनाखै दे होमब्ला आंबो आगान होबाय नै गुमै बिकुनि बासाव नैबे एसएमएल बास आगदाजोंसो रलै जायाखै होमब्ला फार्स्ट आगान होबाय नै आंबो नैबे बासाव एसि गोनां नामाब्रा नै ओमफ्राय पेसेन्जारफ्रा फुल जानानै दंजोबसै नै पेसेन्जार फुल सकेट जामफारा डाबल लायखान्दा औ ओमफ्राय गारियाबो बिराद माने साफा नै बिराद साफा बेनिफ्राय काभार दंजोबखायो सानै बेनिफ्राय ओरै ग्लास दंजोबखायो बेरायनो थाङोब्ला सिनारि नायलाङो ना मा नायलाङो नुलांजोबगोन ओरैहाय ओमफ्राय नै ओरैहाय इमारजेन्सि दर दङ नै बेक साइडआव बेबायदि नै मावजेनबायलै सालायनाया बेनिफ्राय आदसा नै बेवहाय फार्स्ट एड बक्स दंखायो नै खर' सानाय गिदिंनाय गबानाय बेबायदि आरो ओमफ्राय सिगाङाव नायदो नै वाव ड्राइभाराथ' एक्सपार्टखा स' बिउटिफुल बा मिउजिक सिस्टेमबो दंखायो नामा होमब्ला जोङो ओंखारबाय नैबे बासजोंनो नै एसएमएल बास गुमै बिकुनिजों जोंनि सुदेम पाइलट अस्ताद ना फंबाया होहाबबाय होमब्ला नै वाव माने थबसि हमाला सालायनोबो मोना हेन्डिमेनबो जानो मोना वाव जों ओंखारबाय दा बागमारा जयपुरनिफ्राय नैबे जयपुर बाप्टिस्ट मण्डलिया माने गल्डेन जुबलि सेलेब्रेसन खालायदोंमोन नै दा बेवहाय प्रग्रामा जागासिनो दं दा जों बेजों थांगासिनो दं ओमफ्राय बे बास लाना मै थांनाय बिसोरलाय जाम्बाफ्रालाय साननो हागौ जोंखौ खिन्थु जों एसे माने लोगोफोर ज' लोगो मोनलायनायजों लोगोसे नैबे बासजों गुमै बिकुनि अनायाव एसे रिलेक्स भुटान बर्डाराव रिलेक्सबो खालामहैगोन नैबेथ' भिआइपिसो नै भिआइपि जानानै दं नोंथ' रायलायनो मोना नामा होनदों दिनै मा सुइस दङलै बा स्ट्रिट लेम्प माबा लेम्प लाइटनि सुइस माबा सुइस बोरैबो हेब्रे नाब्रैल' नै दा प्रग्रामा जागासिनो दं बेयाव जोबथ'वाखै आं बेयाव बाहागो लायाखिसै दिनैहाय माने रावबो लिंहराखिसैबो नालाय इनभिटेसन गैया फैनाय जायाखिसै आरो बेला होनायसै खेबसे मा जागामोनलाय बा माथो गेगे बेबे होनलायखायो ओमफ्राय ओरै बासा बारा खानालाय गल' गथ' नायजोबो नै मानसिफ्रा ओइ माथो गुसेबल'खौ आं रोङालै सालायनो सुथिबो बाब नै गुसेबल' नै जेबो नङा
जाबाय नै सोस गल्ड मेडेल लै ड्राइभारा गल्ड मेडेल खा गल्ड मेडेल औ हाजोआव सालायोमोन दा जों लकेसन मोनहां जाबाय जे जायगायाव जों जिरायनानै रिलेक्स खालामगोन दिनै नैबे बास गोदाननि नामावहाय दा भुटानाथ' खाथियानो जाहैबाय हनै दा भुटान खाथि मोननानै जायगाखौबो एसे सोलायनाय नुफैबाय बे जोंनि मालिबिथा एरियानि साहा गोजोबनि आरो बेयो इन्डिया भुटान बर्डार सापागुरि जाबो नाखि सापागुरि लकेसनखौ मोनफैबाय लोगोफोर जों बेयावनो दिनैहाय एसे रिलेक्स माने दैलांबारियाव खिथिं खानो हाखायो आरो गारियाबो ओरैबायदि माने हेभि बोलो गोरामात जानो हागौ बे गारिया बिराद बोलो गोरा साखां गोगोम खाहनै दानिया लोगोफोर माने गुबै इनफरमेसन अबाउट नैबे मिनि बास दा नैबे मिनि बासआ जाहैबाय मेनलि पार्पसआ थांगोन बियो माने रिजर्वनि थाखायनो बिथाङा फ्राय लानाय जादों रिजर्व सार्भिस होनो थाखाय दा जोंनि एन्टायर बिटिआरआवनो नैबे बिथांनि बासखौहाय नोंथांमोना बबेयाव थाङो भारा लानानै थांनो हायो फन खालामनानै नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामब्लानो नोंथांमोना बुकिं खालामनानै बे बासखौ लानानै थांनो हायो बेयो जेरैहाय नोंथांमोना पिकनिक जानोहाय जुदि ग्रुपफ्रा गेदेर जायोब्ला जेनेबा बलेर' विंगारफ्रावबो थोआब्ला नैबे बासआ नोंथांमोननि थाखाय बेस्ट जागोन खारन बेवहाय 33 जननि केपासिटि बेवहाय दङ आरो बेजों लोगोसे जुदि हाबा लागो जाहैनाय बा हिन्जाव गोदान लायनाय नैबे बोथोराव पिकनिक जानाय बायदि हाबाफारियाव नोंथांमोननि नांगौ बायदियै नोंथांमोना नैबे बासखौ नोंथांमोना रिजार्व लानानै थांनो हायो नोंथाङा मा साननाय दं जायफोरा माने लांनो गोसो बिसोरखौ मा खावलायहरगोन माने दा बर्थमान गोदान माने बे मोनसे सिजोनाबो ओरैबायदि सिजन वार्म आप सिजन आरो ओमफ्राय बेराफारसे जोंनि मालिबिथा एरियायावहाय देट मिन्स जोंनि निसिमायावहाय दा बर्थमान जोंनावहाय मिनि बास एबा बास होननाय माबायानो सार्भिसानो जोंनाव एभेलेबल गैया ओमफ्राय बेखौ थांखिनानै आंनावहाय साननाय दङ जे सोरबाया माने माबा मोनसे पिकनिकफोर जाहैयोब्ला बबेबा जायगाफ्राव थाङोब्ला बलेर' बिदिनो गारि फिसा बेबायदिनो 6 केपासिटि माने बेबायदि ल' माबायाव थाङो ओमफ्राय रेटआथ' एखे जाहैयो खिन्थु आङो साननाया बेनो जाहैबाय बलेर'निफ्राय एसेसो होदेरनानै जुदि बे गारिखौ लाङोब्ला पिकनिकफोर मेरिड पार्टिफोर एबा इलेक्सननि पारपासाव एबा मिटिंफोराव एबा एनि माल्टि पारपासावहाय नोंथांमोना इउज खालामनो हागोन आरो बेखौहाय बा बेखायनो माने बेखौहाय इसेसो एमाउन्टखौ बारायनानै ओमफ्राय मर केपासिटि बियो 33 केपासिटि स' बेयावहाय गैयाबाबो 33 बा आरो गसंनानैबो थांनो हायो जुदि खाथिब्ला एडजास्ट खालामनो हायोब्ला दा बेफोरजोंहाय नोंथांमोना बे गारिखौ लांनो हागोन ओमफ्राय उइदिन आङो दायो बर्थमान जोंनि चिराङावहाय आङो सार्भिसखौ होगासिनो दङ जायफ्रा कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामो बिथांमोननि थाखाय आङो दा बर्थमान सार्भिस होबाय थादों स्पटनाव सफैनानैहाय जोंने गुमै बिकु बसुमतारिया मिथिया गोबावजों लोगो मोननायखाय ना मानि थाखाय माबा मोनसे आंनो गोजोननाय बावनो गोसो जादों ब्रादार सोमदोन बरगयारि बिथाङा जोंजोंनो दङ आरो आंजों हांख्रायजादों बिथाङा नैबे बासनि थाखाय मोनसे जास्ट ब्लग एबा इनफरमेसन ब्लग बिथांखौहाय होनो थाखाय आङो इनभाइट खालामदों आरो दा बर्थमान आंजोंहाय खावलायनाय बायदिनो बिथाङा आंजों सफैबाय बेनिखायनो आंनि जानानै एबा आंनि फेमिलिनि जानानै एबा बासनि दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोननायखाय आं बिथांखौहाय आंनि लकेलावहाय माने बर'नि जोंनि आर'नाइ गांसे होनानैहाय जोङो बिथांखौ आङो वेलकाम खालामनो सानदों दा बेखौहाय जोङो गोजान जायगायाव खालामफैदों खाथियाव खालामनांगौमोन अब्लाबो आङो खालामनो गोसो जादों एकदम आखाइ खमा बयबो हामबायसै थेंक इउ नोंथांमोना बयबो जायफोरनो नांगौ बाहायदो नै बिथांनि बासखौ खारन बिथाङा खम बेसेनावनो मोजां सार्भिस होगोन जोंनि जायगायाव आरो बहा थांनो इनफरमेसनखौथ' नोंथाङा मोनखाबाय दा नोंथांमोननि थाखाय बेनो मोजां सुबिदा माने गोबां ग्रुप माने गामियैनोब्लाबो थांनो हानाय सुबिदा माखासे फिसा गामिफ्रा बेफोरबायदि बासखौ लानानै थांनो हायो दहाय बुंनाय बायदि बलेर'नि जायगायाव बांसिन मानसि गाखोजानाय एसेल' फैसा बारा होदेरनानैनो 50%आनो बारा गाखोजानाय जेनेबा विंगाराव 15 जन गाखोजायो बेनि दामावहाय नों 2-3 हाजार होदेरब्लानो 30 जन गाखोजाग्रा मोननो हायो दा नैबे जोंनि थाखाय बिराद सुबिदा आरो मिनि बासआ दा नैबे सुबिदाखौ नोंथांमोना बाहायदो नैबे फैबाय थानाय बोथोराव हाबायाव थांनाय पिकनिक जानाय बायदि जायगायाव बेरायनाय मिथिं दावथिं थांनाय बायदि नोंथांमोननि गोसो आरो स' एसेनोसै दिनैनि भिडिअखौबो बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हामबायसै बेनिफ्राय नैबे बासनि नामाव जोंनि रिलेक्सेसनाव नैबे बै हाजोखौ नोजोर बोनानै माने नैबे गुसु बेलारोम समाव बेलासि समाव जों बेवहाय जिरायनानै दुलाराय मोखां नायलायलाय लोंनाय जाबाय स्प्राइट
दा राजु औ स्प्राइट माथो नों गस्ला गोथां गाननायखाय गोथाङाला लोङा ना माथो नोंलाय बहा इन्डियान इन्डियान पावार माल सुपार स्टेट